दिनै मन्थ्रिनि लिंथुमनायाव जे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय देबरगाव जे सुबुंगौआ जाबाय आं जोबोद मोजां मोनबाय, गोसोआव खुसि मोनबाय। दा बड'लेण्ड सोमावसारनायनि जागायजेननाया बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि समाव देबरगावनिफ्राय जागायजेनदों। बिथाङा जोंनि जायगायावनो थानानै देबरगावआवनो थानानै आलादा बड'लेण्डनि दाबिनाय डिभाइड आसाम 50-50 बे स्ल'गानखौ बे जायगानिफ्राय होजेनदों, देबरगावनिफ्रायनो। ओंखायनो बे मोनसे हिस्ट'रिक मोनसे सुबुंगौमा बियो। आरो लोगोसे दिनै बेयाव मोनसे साखि बादि जाबाय जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्लानाखि रुंसारि जायो, बे रुंसारि जानाय समाव बिनि गोथै सह'खौ बे फोथारावनो दोनफैनाय जादों। दा गथे बे फोथारनिफ्रायनो बिनि गोथै सह दोननाय जायगानि फोथारनिफ्रायनो दिनै जे बर' फिसाफ्रा जे आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै डिभाइड आसाम 50-50 नांगौ होननानै बुंफिनबाय। बे गिदिर बाथ्रा बियो। आं जोबोद मोजां मोनदों। आं बयबो रायजो राजाफोरखौ आं साबायखर हरदों। आरो लोगोसे जोंनाव जाहाथे बड'लेण्ड रायजो दाबिनायनि जाहाथे जावरिखांनाय, बे जावरिखांनाय धौआ जाहाथे आइ आफा रायजो राजानाव जाहाथे फैयो, बबे जाहाथे जावरिखांफिनो, आं बेखौ बयबो रायजो राजाखौ खावलायहरो। आं खोनाथाराखिसै दिनै मन्थ्रिनि लिंथुमनायाव जे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय देबरगाव जे सुबुंगौआ जाबाय आं जोबोद मोजां मोनबाय, गोसोआव खुसि मोनबाय। दा बड'लेण्ड सोमावसारनायनि जागायजेननाया बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि समाव देबरगावनिफ्राय जागायजेनदों। बिथाङा जोंनि जायगायावनो थानानै देबरगावआवनो थानानै आलादा बड'लेण्डनि दाबिनाय डिभाइड आसाम 50-50 बे स्ल'गानखौ बे जायगानिफ्राय होजेनदों, देबरगावनिफ्रायनो। ओंखायनो बे मोनसे हिस्ट'रिक मोनसे सुबुंगौमा बियो। आरो लोगोसे दिनै बेयाव मोनसे साखि बादि जाबाय जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्लानाखि रुंसारि जायो, बे रुंसारि जानाय समाव बिनि गोथै सह'खौ बे फोथारावनो दोनफैनाय जादों। दा गथे बे फोथारनिफ्रायनो बिनि गोथै सह दोननाय जायगानि फोथारनिफ्रायनो दिनै जे बर' फिसाफ्रा जे आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै डिभाइड आसाम 50-50 नांगौ होननानै बुंफिनबाय। बे गिदिर बाथ्रा बियो। आं जोबोद मोजां मोनदों। आं बयबो रायजो राजाफोरखौ आं साबायखर हरदों। आरो लोगोसे जोंनाव जाहाथे बड'लेण्ड रायजो दाबिनायनि जाहाथे जावरिखांनाय, बे जावरिखांनाय धौआ जाहाथे आइ आफा रायजो राजानाव जाहाथे फैयो, बबे जाहाथे जावरिखांफिनो, आं बेखौ बयबो रायजो राजाखौ खावलायहरो। बे जोंनि सोमावसारनाया खुनु राजनिति हान्जानि खैसार नङा। बे असे दाबि बियो। बड'लेण्ड रायजो मोननाया बे जोंनि अधिकार, बे संबिधानाव दंखायो। आरो जोंहा बड'लेण्ड रायजो मोननायनि जाय हिस्ट'रिक मोनसे बेकग्राउन्ड, स्ट्रं बेकग्राउन्ड दं जोंहा, लेंगुइस्टिक बेकग्राउन्ड दं जोंहा, जिअ'ग्राफिकेल बेकग्राउन्ड दं जोंहा। गथिखे जोङो आलादा रायजोखौ, बड'लेण्ड रायजोखौ जोङो मोनगोन। आरो बियो नंखाय, बे माने राजनितिनि मोनसे खैसार बे नङा बियो। आरो बे बड'लेण्ड रायजोआ बयनिबो बर' फिसानि बिखा बिख्लोआव प्रत्येक थैयावनो, प्रत्येक रोदायावनो हाबनानै दंजोबो। बेखायनो सोरबा जुदि बुंदोंब्ला बे बड'लेण्ड रायजोआ मोनसे खैसारजों, राजनितिक खैसार, बे गावनो राजनिति खैसारजों गेरेबनानै सोरनिबा थोननायाव बुंनाय बाथ्रा, बे खैसारनि बाथ्रा नङा। गुवाहाटि हाइकर्टआव हेयारिं दंमोन, बिथाङा दिनै डेथ सेन्टेन्स बा जेलाव सोफिनजाबाय। आङो बिराद सक जाबाय दिनै खोनानै। आं दासो खोनानो मोन्दों जे मानाव गिदिर रन्जन दैमारिखौ जे गोदानै आरोबाव गुवाहाटि हाइकर्टआ जे डेथ सेन्टेन्स होबाय। आं जोबोद दुखु मोनबाय, बिखा गावबाय आंहा दिनै। जे बर'नि सासे आगोमा, गावनि हारिनि थाखाय जुजिनानै, गावनि हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो नागिरनानै जे गावनि जिउखौ जे थैजासे जे दिनै जेलावनो खाथायनांसिगोन, डेथ सेन्टेन्स मोनबाय। आं बिराद दुखु मोनबाय, आंनि गोरबोआ गावबाय। आरो लोगोसे आंनि इसोरनि प्रति आर'ज गाबनाय, जाहाथे बेखौ मोजाङै मोजां जाहाथे लाखियो, आं इसोरनि प्रति आर'ज गाबबाय। आरो जेखिया मोनसे आफा खालामनानै जाहाथे बेखौ रिलिज खालामनायनि बेब'स्था जाहाथे लानो हायो, जों बेनि बेब'स्थाखौ जोंनि बर' आफादफ्रा
इसिबां बर' आफाद दं बर' दैदेनगिरिफोर दं ज' जालायनानै जों नांगौब्ला इन्डियान प्रेसिडेन्टआव थांनानै आपिल खालामहैनानै बिनि गनाय बेबस्थायाव जों लायनांगोन आं बेखौ खावलायो। अब्ला बिटिआर एकर्डआ मिनिंलेस नामा गोरोबथानि उनावबो? दाथ' बिटिआर सुक्तियाथ' मिनिंलेस बे बिटिआर सुक्तिया जेबो गैया बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होनना जों बुंखादों बे बिटिआर सुक्तियाव जाय माने सागानगिरि जाय सहिग्रा रन्जन दैमारि जाय रन्जन दैमारिनि थाखाय बिटिआर सुक्तिया जादों बे बिटिआर सुक्ति खालामग्रा आसल रन्जन दैमारिखौ जुदि नोङो जेलाव जोबनानै आरो बेखौनो जुदि डेथ सेन्टेन्स होयोब्ला बे बिटिआर सुक्तिया मिनिंलेस बे बिटिआर सुक्तियाव जाय खालामदों बे बिटिआर सुक्तियाव जाय दंफायो आरो बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जायफ्रा पावाराव दं बिसोर पावाराव गारनानै फैनाया मोजां गासिबो आं खावलायो। सार मोनसे खोथा भाइराल जाबाय थादों जेब्ला नोंसोरो 17 बोसोर बिपिएफ हान्जा सालायदोंमोन बे समाव गोसो गैया इउपिपिएलनि मानसिफ्रा मावनो गोसो गैया बर'नि हाफोरखौ उद्धार खालामनो गोसो गैया ट्राइबेल बेल्टआव जे इलिगेल मानसि हाबनानै दङ बेखौ उद्धार खालामनो गोसो गैया बिसोरो दा जोङो मावनाया 17 बोसोराव मा मावदों मावाखै बे कुइसन नङा जोंनि मावनाया जेनुइन नङा जोङो ट्राइबेलफोरनि हा उद्धार खालामनायनि बाथ्रा बुंनाया जेनुइन नङा कुइसना बेसो दा दिनै 17 बोसोराव हाग्रामाया मा मावदों मावाखै बेखौ हिसाब लाबाय थानानै नोङो मा मावनो हादों नों बे एजेन्डाखौ थिग खालाम खिन्थु मा मावदों मा मावाखै जेबो मावाखै होनबाय थानानै नोंबो नोंनि दिनखौ ओरैनो थांनो नाङा नों नोंनि दिनखौ थिग खालाम मा मावनो 17 बोसोराव हाग्रामा जेबो मावाखैब्ला नोङो मोजां मावदो रायजो राजाफोरखौ मावजानो लुबैदों नों मोजां लाबो मोजां माव बेखौ बयबो लुबैदों खिन्थु दिनै हाग्रामा 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै जोंखौ मानो प्रस्न खालामदों जोंथ' हाग्रामा महिलारिजोंथ' जोंथ' 17 बोसोराव जों थाफाखै बेजों जोङो 2012निफ्रायनो ट्राइबेल बेल्टनि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै जों मावबाय थादों 2012निफ्रायनो जोङो जनजाति सुरक्षा मन्च आफाद दानानै जेसेबां ट्राइबेल बेल्टनि हा दं बेखौ उद्धार खालामनांगौ होननानै जोङो हाबा मावबाय थादों आरो बे हाबा मावनाया जोङो अबेबा माने हाग्रामा महिलारि सरकारखौ डिस्टार्ब होनायनि बाथ्रा सिन्था खालामनानै जों मावाखै बा दिनै जों दा मावगासिनो दङ बेबो प्रमद बर'नि सरकारखौ डिस्टार्ब खालामनांगौ होननानै जों मावाखै जोंनि अधिकार जोंनि मोन्थाय जोंनि हाखौ जों रैखा खालामनांगोन बे जोंनि अधिकारखौ लानानै जों मावदों आरो ट्राइबेल बेल्टनि हाखौ जुदि जोङो उद्धार जुदि खालामनो हायाब्ला जोंनि भबिसतआ खोमसि जोंनि भबिसत थानाय नङा आरो जोंहा जे सिमां दङ आलादा बड'लेण्ड रायजो मोननायनि जोङो बे आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोङो मोननाय नङा जेब्लासिम नों बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ जों उद्धार खालामनो हाया आलादा बड'लेण्ड रायजोखौ नङा बेखायनो जोङो ट्राइबेल बेल्टनि हाखौ जों उद्धार खालामनांगोन जोंनि अधिकारखौ जों मोननांगोन आरो जोङो ट्राइबेल बेल्टखौ उद्धार खालामनानै जोंनि इसिबां गुबुन हारिफोर दङ जायफ्रा ट्राइबेल बेल्टआव इलिगेल हाबनानै दङ बेखौ होखारनायनि बेबस्थाखौ जोङो सरकार लानो थाखाय सरकारखौ नारसिनबाय थागोन आरो बेयाव माने इउपिपिएल सरकारनि बाथ्रा जेबो गैया। रायजोफोरा मोनसे सोंलु कुइसन फैदों जेब्ला 17 बोसोर बिपिएफ हान्जा सालायदोंमोन बै समाव बड'लेण्ड नाङा होनना बुंदों होननानै बिथांमोना बिपुल सरकारा गोबां बिदिनो रायजो राजानि खोमायाव सोना होदों बेनि सार मा बुंनो सानो? बेथ' सोरबा बुंदों गोबाङानो बे बड'लेण्ड रायजो नाङा होनना बुंनायखौथ' बुंबोदों उरखाव गोरा ब्रह्मआ बुंदों 2003 मायथाइनिफ्राय बड'लेण्ड रायजो नाङा होननानै उरखाव गोरा बुंदों आरोथ' जोंना हाग्रामा महिलारियाबो गेजेरावथ' बुंदों बड'लेण्ड रायजो माने जाया मोना गभर्नमेन्टआ पलिसि गैया बे बाथ्राखौ बुंदों आरो बेथ' बिसोर बुंनाय बाथ्रा नङा आरो दानै जोंना प्रमद बर'मोना दालाय माथो बुंखो प्रमद बर'मोना थैनि सहि लांबाय रायजो राजानि बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै दा एफा बुरजा हाजार हाजार बर' फिसानि लाख लाख बर' फिसानि थैनि सहि लांनानै नोङो मेमर नांबायबाय बड'लेण्डनि दा सुक्तियाव बिटिआर सुक्तियाव लिरना गारबाय जोंनो बड'लेण्ड नाङा होननाय होमब्ला मा जाखो बेलाय अबे दाया होमब्ला सोरहा देरसिन बे खुगाजों बुंनाय इउजि ब्रह्मनि दाया देरसिन ना हाग्रामा महिलारिनि देरसिन ना प्रमद बर'मोन बे नों थैनि सहि लालायनानै बड'लेण्ड रायजो बिनानै बड'लेण्ड रायजो नाङा होननानै लिरना गारनाय सोरहा देरसिन बेलाय दाथ' प्रमद बर'नि दाया देरसिन नङा बिदिबा प्रमद बर'आ जाथिनि अननाय मावबाय प्रमद बर'आ जाथिखौ फानबाय बर' जाथिनि थैखौ फाननानै जाबाय बे जाथि फानग्रा होननानै दिनै बयबो बेखौ बुंनो हायो दा सोर लिरना होफेराखैलाय रावबो लिराखै बड'लेण्ड रायजो नाङा होननानै खिन्थु प्रमद बर'आसो लिरना होदों बड'लेण्ड रायजो नाङा होननानै प्रमद बर'आ लिरना होदों बे गामि दानख'नांगौ होननानै सोर होनो बेखौलाय दा समस्त बर'नि भबिसतखौ सेस खालामदोंबा बे प्रमद बर'आ खालामदों जों बेखौ दिनै बुंनो हायो नों गामि दानख'ब्ला नोङो बिटिसिनिफ्राय दा नै गामि दानख'यो बे गामि दानख'ब्ला नोङो उनाव जे बड'लेण्ड रायजो मोनगोन बे बड'लेण्ड रायजो मोननायनि नोंहा खुनु जिअ'ग्राफिकेल बाउण्डारिबो थानाय नंलिया नों बड'लेण्ड रायजोखौ मोननाय नंलिया दा गथिखे बे प्रमद बर'आ जेखौ बुङा माने दा माने हाग्रामा महिलारिया बुंदों बड'लेण्ड रायजो नाङा होनना बुंदों बुंना नोङो बेखौनो बुंदों जोंखौथ' असियार खालामाखै बेबो बुंदों हाग्रामा बुंदों
उरखावग्राबो बुंदों खिन्थु बिनिफ्राय देरसिन गाज्रि खामानि मावदों नों बड'लेण्ड रायजो नाङानो लिरनो गारदों दा नों दायनिगिरिया नोंनि दायआ देरसिन नों बांसिन दायनिगिरि